हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना दायो नायगासिनो दङ मोनसे आपडेट भिडियो। लोगोफोर बे चेनेलाव नोंथांमोना गोबां मोजां आपकामिं मिउजिक भिडियो, फुल मुभि आरो शर्ट मुभिफोरनि गोबां मोजां आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाग्रोबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना दायो नायगासिनो दङ खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि सायावहाय आपडेट भिडियो। लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो बे खांखिला गोफार आबुं मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 7 सिम नायखाबायमोन आरो नुखाबायमोन नङा होमबा लोगोफोर। आरो बे खांखिला गोफार आबुं मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 8 खौ नोंथांमोना गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दंमोन लोगोफोर। गोबाङानो कमेन्ट्स खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै। लोगोफोर बे खांखिला गोफार आबुं मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 8 खौ रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो लोगोफोर प्रिया एन्टारटेनमेन्ट चेनेलावहाय लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना बेनि पार्ट 8 खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो बे पार्ट 8 खौ नायखांनायनि उनाव बेनि पार्ट 9 खौ एक्साइटेड जाना दं नङा होमबा लोगोफोर। बेनि पार्ट 9 खौबो बिथांमोना थाबैनो प्रिया एन्टारटेनमेन्ट चेनेलावनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। आरो सोर एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरखादो। बे खांखिला गोफार आरो शर्ट मुभिखौ सोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। आरो बेनि पार्ट 9 खौ बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायदो लोगोफोर। लोगोफोर लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडियो बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं। नेक्स्ट भिडियो थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर।